Oh hello guys, गिबि-गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे आरो बरायबावनाय थाबाय आरोना। ओमफ्राय दा बेलासे एसे खानाय सिनना फैनोसै गाबोन एग्जामनि थाखाय। गाबोन एग्जाम दं नालाय बेनिखायनो दा जोङो नै फंबायजों आंदो खानाय सिन थांदो। खानायबो एग्जाम दंना गाबोन खानाय सिनथ'आ सानदों उपाय गैया एग्जाम दं नालाय गाबोन एसे साफाय थांसिगोन आरोना। थ' नायलाय मोनथादो दिनैनि भिडिअखौ। चलिए शुरू करते हैं। बोरै जाजोबदो जोंनिया माने अखा हादोंमोन ना दानि फुंनिफ्राय बेलासियालागै हाफ्रामदोआनो दे लामायानो। बाबा अबस्था गैयि जादों। दैफोर साजोबदों नै लामाफोरा अबस्था गैयि जाजोबदों नै नायनो हागोन। नोंथांमोना नायनो हागौ। नै बयलार दं नै बिराद मोनामजोबदों आरो बयलारा। नालि लामाफोरखौ नायदो। औ गाइस जों दायो थांबाय दङ साइकेलजोंनो लासै लासै बाइकजों फैनाय जानायफ्रा लाना थांलायबाय बाइकखौनो मानो बिदि जाबाय थायोलै इनि जाबायना लानांसिगोन बाइकखौ न'आव जानाय नंला ना दा दसेना थांलायनांसिगोन बिदाखौ दाखोबाय थानाय ओमफ्राय नों मा मडेल सिगोन नों? आङो जायला मडेल दाउलानि मडेल दं स्टेलिं बायदि सिनगोन इजा थांबाय दं आरोना नै लामाया इजा खावनै दं इजों थांबाथाय सर्ट जायो जों दा इजा थांनोसै ओजों थांनालाय माने इजा गोजान जायो नालाय इजा डाइरेक्ट मोनखायो ओमफ्राय दा इदिनो थोंजों थांनोसै सर्ट जायो नोंलाय फरेस्ट दं नै इजा नै हे दसथिले लामाफोरखौ नायनो हागोन नै जोंनिखौ माबायदिहाय टार्निंआव मारै जायो आरोना ओरै खेंख्रा लानानै दायो थांबाय जोङो दा आंथ' सलायबाय नालाय दायो फैनायाव टुवारखौ सलायनो नांगौ ओरैनो आजादै फैबाय थाबाल' जाया सलायगोन बे गाइस नोंखौ सलाय होनानै मबाइल लामा टटेयाव खोलैबा गैलालै मडेलिं नांनांगोन मडेलिं सिमा माने 50 थाखा दं आरोना 50 थाखा जायो मडेलिंआ बे ओरैनो सिम्पोलबा 40 थाखा जायो सकफोरावबा 50 थाखा करि लायो ओमफ्राय इयाव खम लायो आरोना जादारले दोननानै 40 थाखाहाय लायो लामाया जा थांबाय दं आरोना नायनो हागोन फरेस्टफोर आरोना नै थ' गाइस आङो खानाय सिननायखौ खोन्थिलायासै आरोना बेनिफ्राय जोङो दायो सानैबो सिनखांबाय बेनिफ्राय नै खानाय सिननायखौ माबायदि नांदों नोंथांमोना एसे कमेन्टफोराव बुंहरबानो जाबाय आरोना आंनिखौ आं एसे सिन होबाय आरोना नै नायनो हागोन जा माबायदि नुदों सानैखौ बारा गारासै आरोना नै ओमफ्राय नै नायनो हागोन बेखौ खावनै मानि सोरबा सिनहोयो नामा सोरखौ दाननाय खावसेल' होबाय ओमफ्राय दा दुगैनांसिगोन गोजांबाबो उपाय गैया नङाबाथ' जोबगोन ना खानाया नै बेनिखौ नायनो हागोन माबायदि नांदों फैजा देखलाय कमेन्टफोराव बुंहरलायदो आरोना जों सानैनिया दै बोरै नांदो ओमफ्राय दा आरामसे थांनानै बिदा खालायनो थांलायनांगोन आलासिफोरबो फैनो होन्दोंमोन ओमफ्राय मोनफैगोन ना मोनफैयाखै मिथिया आरोना जानि आबैमोन आरोना ओमफ्राय बिदिनो बिनानावफोरबो फैगोन बेट्रि गारि दारा बिफांफोरबो फैगोन ओमफ्राय फंबाय खासे ओमफ्राय बिनानाव खानै आरोना आदैनि फिसाजो ओमफ्राय खासेया जाबाय आनैनि फिसाजो खासेया जाबाय आबै दा ओमफ्राय दायो न' थांगासिनो जों दहाय फैनाय लामाखौ बेखिनि आरोना फैफिनलायबाय मोनसे लामाखै मोनसे लकेसनखै हा थांलायबाय फनाय नै जा जोङो दायो मोनदों सिनखांबाय गोजांसोदोलै फैबाय दे थांनोसै गाब्रै नांलायदो फाग्लासो गारिखौ लानानै थांलायबाय सिदा साइकेल थांनांसिगोन थ' गाइस दा बर्थमान जों थांबाय दं सानैजोंनो ओमफ्राय डाइरेक्ट न'आव हाबनांगोन एसे हाबनानैसो थांनांगोन नालाय ओमफ्राय थांनोसै आरोना रास्ता देखाय दे सिगाङाव सोरलै ओइ बहा थांलै आसल आलायसान नांदो लामा एख' अबस्था गैया नै नायनो हागोन
अबस्था ना माइ जागाखै बंफां हादोब्रा खना नायदो नै सिनायनो हायि जागा मा दुब्लि बारि जोबखानाय बाप्रे गंनै हादों नामाब्रा ए आयु मा मोदाय बारि जागालै बेलाय पुरा माबा गोजानो बेसरानो बेसर इयो दासो नादो ए बिजोंसो भगवान ए आयु गिथाव बाथावनो थांगासिनो बंफाङा नै गंसे लागायदो आरोना ओइ नायनो हागोन नोंथांमोना बेखायनो भगवान आयौ माबे खना खनाखैमोन बेखौनो बंफां फै खना दांदों लागाव बाप्रे बाप Bungpangan ya salah pon selesai udah nih. Oh, ning nagian am. Aduh, masa kali ini nak kena ekdom gitu masuk bapre bap. Wah, tidak dikit orang sini. Mancung nih besar dong. Mayu, nih rai sana nak jaga ekdom gitu batok tadi. Oh, ning nagian am deh di. ये फंस गया सी यही नहीं अभी और सुनिए Gian am deh. Pak lah nih doh ini gian kena ini pak ini salah bungpan ya, mau bayi Jepun terlihat tadi nih. Salah ayu, mau nak kucing jangan ini. Ayu, nih. Manci sau này ni mà ba đông ở này yêu nih. Này nào tuh. Ui nih ini ada nih itu dongnya. Kalau gitu. Iya. Iya nih highlight coba kau. Lihat mana kau misi kena ini kau sih. Apa yang sih kau ikut? Himali, ni anda speed kin demi sih ni. Tani ada main dunia bayi mah bazar dar naik. Kawan sih nama dia. Kau nak kalam deh, bayi jangan ikut kita apa dong kami. Muda ini zombie kur ni mah video kam nam dar nak aja ni. Ya kan itu? Wah, aku korang lagi ni, anak ni ada tu ni.